खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबाराव दिल्लीनि बारनि गुना जोबोद गाज्रि थाखोआव रेबखान्थिनाय जादों। बबेखानि बांसिन बिदुङा 22.7 डिग्री सेलसियासआव थादोंमोन, जाय बोसोरनि बे समाव सरासनस्रामोन। बाङाइसिन बिदुङा 9.2 डिग्री सेलसियास रेबगान्थिनाय जादों, जाय बोथोरनि सानजेरनिफ्राय 2 डिग्री खममोन। बोथोर बिगियानगिरिया सुक्रुबारखालि फुङाव थौलिनिफ्राय गेजेर खुवाजों लोगोसे खावसे जोमै खोबनाय अख्रां जानो हागौ होनना बुंदों। बांसिन आरो बाङाइसिन बिदुङा फारियै 26 आरो 10 डिग्री सेलसियासनि खाथि-खाला थागोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं। सोमोनांथाव आरो मुगैथाव जाथाय। खौरां मोननाय जादों दि मोनसे सोमोनांथाव जाथायाव सानजा दिल्लीनि वेलकम कलनीआव सासे 16 बोसोर बैसोनि सेंग्राया गुबुन सासे सेंग्राखौ गाज्रियै गाग्लोबदोंमोन। गाग्लोबग्राया बुथारजाग्राखौ 55 खेबनिबो बांसिन सुदोंमोन। बिनि गोदोनाखौ दानस'दोंमोन आरो गोसो गैयाजासे जिउ गैयै गोथै सह'खौ लामायाव बोनानै लाबोदोंमोन। दायनिगिरिया मोनसे गोजोन गैयै दिन्थिफुंनायावबो नांथाबदोंमोन। मोनसे रोखोमनि मोसानाय दिन्थिफुंदोंमोन। बे सिलिं एकाउन्टखौ पुलिसआ 23 नबेम्बराव फोरमायदोंमोन। बे जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। थामथि रादाबाव दं। आसामनि थाखाय गोग्गाथाव रादाब। खौरां मोननाय जादों दि आसामनि धेमाजिनिफ्राय फ्रान्सआव थानाय एर'स्पेस इन्जिनियार प्रियंका राजखाखाथिया एन्टार्कटिकायाव गावनि गिबि दावबायनायखौ जाफुंसारै फोजोबनो हाबाय। प्रियंकाया गावनि गिबि दावबायनायनि सावगारिफोर शेयार खालामदोंमोन। खोला हेमिस्फियाराव थानानै गोग्गानानै गावनि जोनोम रायजो आसामखौ फोसावनो हाबाय। बे गिदिर जाफुंसारनायखौ आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथां एर'स्पेस इन्जिनियार प्रियंका राजखाखाथिनिसिम एक्सनि गेजेरजों गाहाम हामलायथि बावहरदों। ब्रैथि रादाबाव दं। जौसिन बिजिरसालिनि गिबि आइजो बिजिरगिरि एम फातिमा बिबिआ मैया बृहस्पतिबाराव 96 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। खौरां मोननाय बादिब्ला गोजौसिन बिजिरसालिनि गिबिसिन आइजो बिजिरगिरि जानायनि अनगायैबो जास्टिस बिबिआ हादोरनि गोजौ न्याय बिफानाव थिसनजानाय मोनसे बाङाइ सुबुं अनजिमा थानाय हारिनि गिबिसिन आइजोबोमोन। इं 1927 मायथाइयाव केरालायाव जोनोम मोननाय बिथांजोखौ गावनि बिफाया आयेन फरायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन आरो इं 1950 मायथाइयाव बिथाङा बार काउन्सिल आनजादाव बार काउन्सिलनि सनानि मेडेल मोननो हानाय गिबिसिन आइजो जानो हादोंमोन। जास्टिस बिबिआ केरालायाव सासे उकिल महरै गावनि जिउ राहाखौ जुरिजेनदोंमोन आरो इं 1974 मायथाइयाव जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि जानो हादोंमोन। इं 1983 मायथाइयाव बिथांजोखौ गोजौ बिजिरसालिया बिजिरगिरि महरै थिसनथाइ होनाय जादोंमोन। बिथाङा इं 1989 मायथाइयाव गोजौसिन बिजिरसालिनि गिबिसिन आइजो बिजिरगिरि महरै थिसनजानायनि उनाव जारिमिन सोरजिदोंमोन। जास्टिस बिबिआ 1993 मायथाइयाव आजिरा लाखांनायनि उनाव हायुङारि सुबुं मोनथाय आय'गनि सोद्रोमा आरो फिन तामिलनाडुनि रायजो बेंगिरि महरैबो हाबा मावबोदोंमोन। बाथि रादाबाव दं। गुवाहाटीनि खारगुली ओनसोलाव थानाय गावनि न'आव सिग्रोमनायनि उनाव क्राइम ब्रान्चआ बृहस्पतिबाराव कामरुप मेट्र' जिल्ला कमिशनार मावख'आव सिनियर एसिस्टेन्ट रेजिस्ट्रारखौ खायो। सुलुंनि बादिब्ला क्राइम ब्रान्चआ दिनै फुङाव नीलु दास मुंनि मावख'गिरिनि न'आव सिग्रोमदोंमोन आरो गोबां दाय गोनां मुवाफोर बोखांनो हादोंमोन। साइबार सेलआव रेबथुमजानाय मोनसे केसनि सायाव बिथा खालामनानै नायबिजिरनायाव दायनिगिरि मावख'गिरि नीलु दासजों खालामजानाय थगायनायनि सोमोन्दै फोरमायथि मोननायनि उनाव बियो सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि क्राइम ब्रान्चजों खालामजानाय सिग्रोमनायाव भलुम रेजिस्टार, A7 सिन बिजाब, नंखाय मावख'आरि स्टाम्प, लेपटप, हानि रेबगान्थि आरो स्टाम्प पेपारफोर मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो बियो सोराङाव फैदों दि मोनसे गिदिर रेकेटजों अनलाइन मोनसे गिदिर थगायनाय जादोंमोन। बिसोरो गुबुन सुबुंफोरनि मुङाव गुबुन सुबुंफोरनि हाखौ रेबथुमनायनि दाय दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों।
दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।